बे समाव एबसुआनो यूपीपीएलआनो एबसु आरो बे समाव यूपीपीएलआ सोरखाराव गैया आरो जायनि थाखायनो एबसुआ सोमावसारदों बुंनायनि सायाव बिथां खोरोमदाव वारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। खोरोमदाव वारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाय बिथांमोना एबसुआनो यूपीपीएल आरो यूपीपीएलआनो एबसु आरो सोरखार गैया जानायखाय यूपीपीएलआ सोरखार गैया जानायखाय बे समाव एबसुआ सोमावसारदों बुंनायनि सायाव रोखा खालामनानै होदों एबा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ लानानै सिगांनि सानाव एबा जुलाइ दानावनो माखासे मानि जे रादाय बे रादायफोरखौ जुदि सरकारा मावफुङाब्ला बे समाव सोमावसारनायनि मोनसे बाथ्रा दंखायोमोन आरो जायखौ नोजोर बोनानैनो बे समाव एबसुआ सोमावसारदों। बेवहाय सोरबा बीपीएफ आरो सोरखार दानायजों जेबो लोब्बा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव वारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव भारत हादरनि एबा भारत सरकारनिसो बे बिबान जे बिटिआर गोजोन गोरोबथानि 125 संबिजिराय सोदांनाय बे सोदांनायखौ मावफुंनाय बे मावफुंनाया भारत सरकारनि बिबान आरो जायखौ नोजोर बोनानै सिगांनि सानाव एबसुआ मोनसे रादाय होदोंमोन एबा एबसुआ बे समाव सम थि खालामना होदोंमोन आरो जाय सम बायदि बे समाव मावफुङाब्ला एबसुआ गोख्रों भाबै सोमावसारगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो जाय लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव सोमावसारफिनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव वारि बिथाङा। बेवहाय सोरबा बीपीएफ एबा आथिखालनि जे हाग्रामा महिलारि दैदेननाय जे सोरखार बे सोरखारजों बेवहाय जेबो लोब्बा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों एबा रोखा खालामनानै होदों बिथां खोरोमदाव वारि बिथाङा। दिनै बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थियारि खैसार खालामनो थाखाय रायजोनि सिगाङाव बायदि बाथ्रा बुंनो नाजागोन। नाथाय गुबै बाथ्राया बे जे नोंगौ एबसुआ एकर्डनि सागानगिरि मोनसे आफाद आरो बेवहाय गुबै दायित्व गुबै बिबान हिसाबै दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय भारत सरकारजों सावरायनाय समनिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ समायसीमा होनानै आन्दलन खालामगोन सोमावसारगोन बेफोर बाथ्राखौ जों जुलाइ दाननिफ्रायनो फोसावबोखानाय आरो बियो बे नङा जे दिनै बीपीएफ सरकार जानायखाय जों आन्दलन खालामदों बेजों खुनु दिन लिंक गैया। बेवहाय बड'लेण्ड सरकारा जि दानांगौ सोर दागोन दाया दाबाय थागोन नाथाय बेखौ मावफुंनायाव भारत सरकारा गुबै आखाइ दं। मानोना संबिधान संशोधन जानांगौनि थाखाय पार्लामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट जानांगौनि दाबियावसो जोङो बे आन्दलनखौ खालामदों आरो बेयो बीपीएफ बिरोधिबो नङा आरो बे बड'लेण्ड बिरोधिबो नङा आरो बेवहाय दिनै जोङो बर' माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै गावनि दिथाखौ दिदोम खालामनो थाखाय बे जोंनि मोनसे नोजोरनि आरो बिटिआर एकर्डखौ मावफुंनायनि थाखायसो सोमावसारदों। दिनै बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थियारि खैसार खालामनो थाखाय रायजोनि सिगाङाव बायदि बाथ्रा बुंनो नाजागोन। नाथाय गुबै बाथ्राया बे जे नोंगौ एबसुआ एकर्डनि सागानगिरि मोनसे आफाद आरो बेवहाय गुबै दायित्व गुबै बिबान हिसाबै दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय भारत सरकारजों सावरायनाय समनिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ समायसीमा होनानै आन्दलन खालामगोन सोमावसारगोन बेफोर बाथ्राखौ जों जुलाइ दाननिफ्रायनो फोसावबोखानाय आरो बियो बे नङा जे दिनै बीपीएफ सरकार जानायखाय जों आन्दलन खालामदों बेजों खुनु दिन लिंक गैया। बेवहाय बड'लेण्ड सरकारा जि दानांगौ सोर दागोन दाया दाबाय थागोन नाथाय बेखौ मावफुंनायाव भारत सरकारा गुबै आखाइ दं। मानोना संबिधान संशोधन जानांगौनि थाखाय पार्लामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट जानांगौनि दाबियावसो जोङो बे आन्दलनखौ खालामदों आरो बेयो बीपीएफ बिरोधिबो नङा आरो बे बड'लेण्ड बिरोधिबो नङा आरो बेवहाय दिनै जोङो बर' माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै गावनि दिथाखौ दिदोम खालामनो थाखाय बे जोंनि मोनसे नोजोरनि आरो बिटिआर एकर्डखौ मावफुंनायनि थाखायसो सोमावसारदों।